बाजैया बे समाव दायो आराम लानांगौ। सानसे समाव आंनि बाजैयाथ' आंखौ जोथोन लादोंमोन बेबायदि समाव, बेनिखायनो आं दायो बाजैखौ जोथोन लाफिनथारनांगोन। उन्दुनानै दङदां बाजैया, उन्दुथों दे। दिनैनिफ्राय गासै बाजैनि मावनो गोनां खामानिखौनो आं मावजोबगोन। बिहामजो? नोंसो सिखाराखै नोमबाजैया? ओहो, बाजैया सिखाराखै। थाथों आयै, बाजैखौ फोजानो नाङा। गासै खामानिखौनो आं मावजोबगोन। नोमबाजै थानायावलाय नोंलाय मानोथो मावनांगौ? दोन नोमबाजैया मावथों। बिहामजो मानसिया बेबायदि सोरबा सानजौजासे उन्दुयो नामा? मान सनमान गैया? थां फोजाहैथां। दोन, नों मावनो नाङा खामानिफोरखौ। मैयानो बुंखादों आङो, फुङाव गोख्रैनो सिखार, मोनसे जायगायाव थांनांगौ होननानै। माबायदि अहंकारि बिहामजो बिलाय? आयै, एसे फुङाव बहाथो थांनो लोगो लालायखो नों बाजैखौ? नों मिथिया नामा बाजैया बे समाव दे आराम लानांगौ? आराम लानांगौ होननानै बेबायदि उन्दुसोबाय थाबा जागोन नामा? थां, दोन, बेफोरो दोन। नोमबाजैखौ फोजाहैथां। आयै, मानो बुजिया नोङो? बाजैया आराम थाथोंना, उन्दुथों। मिथिखायो माथो नोङो बाजैया बिमा जासिगोन। आं मावगोन ना। आंथ' दायो मावनो हायै नङाना आयै, गासिबो मावनो गोरों जाबाय आङो। आंलाय मानोथो हिनजाव फिसा जादों? हिनजाव फिसा जानानै मालायनि सायाव सानबेसे सोनारनानै जानो आयै? बाजैयाबो मानसिसो, बेहाबो मेंनाय दङ, बानाय दङ। आरो बे देहा गाज्रि समावथ' आरो बयबो बाखायो, बेखौथ' नोंबो मिथिखागौ ना आयै? आंलाय मानोथो बिबनां जानानै दं बे न'खराव, बिबाजैखौ सहाय होनो नङाब्ला? थाथों आयै, नोंबो दा फोजाहै, आंबो फोजाहैया। आं मावगोन ना। औ, मोजां खोनादों। खर' थिखोना ला, नोमबाजैखौ खर' थिखोना ला। जेब्ला खर' गाखोनानै जदामब्ले जागोन खर'आव, अब्लासो मिथिगोन। नों साननाय बायदि बुंनाय बायदि आंनि बाजैया नङाबो। आं आंनि बाजैनि आखलखौ A to Z आं मिथियो। बेनिखायनोसो आं बाजैखौ सहाय होनो नागिरदों, आं बाजैजों अनलायदों। संसाराव हाजार मानसिफोरा मोजां बिहामजो मोनैनि बेसेबां खाफाल हमनांदों, नोंहा आरो बिहामजो मोजां मोननानैबो हुन्थुस्ट' गैया आयै। दाउखा, नों दाना बिमाजों मानो गोरा सब समाय? नोंनो आंखौ फोरोंदों आयै, नोंनि आखलफोरानो नोंजों गोरा रायलायनो आंखौ फोरोंगासिनो। नोंनोथ' मानो बिमा जानानै गुरै गैया? मानो अननो रोङा? मानो सोलोङा दाबो मोजां आखल? आं बुंदों आयै, बाजैया जेबो जायाखै। बाजैया मा जानायनि इसेबां फुङाव बाजैखौ बहा लांनो नागिरदों? बेखौ आं मिथिगौ। बहा लाङो, बहा मा खालामहैयो, बे आंनि दायित्त'। बिफानि बिसिनायाव उन्दुना थानाय बायदि मोनदों बियो, दाबो सिखारनो रोङा। बुंखादों आङो बेखौ, दाबसे जायगायाव थांनांगौ, फुङावनो उदै खालियावनो मोखां सुयै सिगाङावनो थांनांगौ होननानै। मानो इसेबां आराम उन्दुबाय थादों बियो? होरलाय फोजाहैनि आङो। आयै, मानो इसेबो बुजिया नोङो? बोथोरा थान्दा, बाजैया सिखारनो बादोंदां। उन्दुनो होना। मासो सिन्था खालामदों नोंलाय? मा फुंनि साहा जलपान मोनलोंनाय नङा बायदि मोनदों नामा नोङो? आं दङ ना, बुं, मा जानो? आं फुदुंना होगोन। सिरि था नोङो गथ'। ओहो, आं आइनि आखलखौ एसे सन्देह नांदों। बियो मोजां खालामनो नागिराखै बाजैखौ। आं उन थांफाथारनांगोन। आंनि बाजैखौ आङो जेबो खैफोदाव खोलैया बे समाव। बाबा निजिम? औ मा आबो? दाबो सिखारनो जायाखै होनबा? दिनै खामानि गैया आयै, बेनिखायनो एसे गोबाव उन्दुदों। ओमफ्राय सासेयालाय? माने बिहामजोआ बहाथो? बेथ' दहायनो सिखारबायना आयै। दहायनो सिखारदोंब्लालाय बहाथो? आंखौ लोगो हमनो होदोंमोन ना दिनै फुङाव, दाबसे जायगायाव थांनांगौ होननानै। बहा खारखोमाखै बेलाय? बहा खारखोमानांगौ जाखोब्रा आयै, नोंबो जात बुंनायानो जोबा। थाबायनो थांदों, बबेबा लामाथिं निहोर जाहैयोनो ओंखारलांदों। नुबायना, आखल गैयै बिहामजोमार। बिखुनजोनि बुंनाया फंसेबो रज'आ। बुंखादों आं बेखौ मैया फुङावनो दाबसे जायगायाव थांनांगौ होननानै। थां, लामाथिं नागिरलां, बिथिंनो थांदों। आदा, आइ फैदोंमोन नामा? औ, मा जादों? आइया बिहामजोखौ नागिरदों आरो फिसाजोआ बिमाखौ नागिरदों। मा जादों? आदा, मा जादों माने दे, आं आइनि आखलखौ बारा मोजां मोनाखै। बियो बाजैखौ मा खालामनो नागिरदों एसेबां फुङाव, आरो बहा लाना थांनो नागिरदों बाजैखौ? आदा, आं नोंखौ बुङो, बाजैखौ बे समाव जोथोन लानायनि सम। नोङो बाजैखौ एसे केयार खालाम। मिन्थिया, बाजैनि मोजां खबरखौ खोनानाय लोगो आइया आरो मा बाजैनि सायाव खिथेर लानो नागिरदों, खालि बाजैखौल' नागिरगासिनो। जानोबो दै, आइया दिनै मानो इसेबां फुङाव बहा लाना थांनो नागिरमारदों? नों मिथिगौ नामा बहा लाना थांनो नागिरदों आरो मानो? बेखौथ' आंबो मिथिया, बेनिखायनो आङो आइनि उन संगासिनो आदा। आदा, हायोब्ला नोङो बाजैखौ बिमानि न'आवनो दोनहैथ'दो थां। आं आइनि आखलखौ बारा मोजां मोनाखै, आं सन्देह नांदों आइखौ। थांलाय थां दाउखा, आइनि उन थांफालाय, मा खालामनो नागिरमारदों बियो? एसेबां फुङाव बहा थांनांगौ, मा खामानि दङ बिहा? बबाव थांखो बिलाय? फिसालायाबो खबर गैबावा बहा थांदों?
मा एसे जाम्बां फिसालायाबो एसेबां फुङाव हिन्जावखौ बहाबा थिनहरो सोरबा जानांगौ जासुलिमोन लावगिमोनना सिगां बांगाल हौवाजों सोमोन्दो दं होननाया नंमारगौसो दां खोथाया बेखौनो लोगो हमनो थांदों आं फुं बहाबा बहा थाङो मादै बिहामजोखौ नागिरफैदों आं बिहामजोखौ न'आव गैया बहा थांखोथाय ओमफ्राय नोंलाय बहा थांनो नागिरदों उनाव सोरबाफोर दं नामाहाय नै मादै नों हारसिं फैदोंना नोंजों सोरबा फैफादों गैयाथ' आं हारसिंल'सो मानोबा सोंखो नै मादै आं नोंखौनो लोगो हमनो होननानै ओंखारबोदों नों फुङाव बिथिं बहाबा गाइखेर ना मा लायोनो खोनादों आं बेयावनो नोंखौ लोगो हमनो होननानैनो फैखादोंमोन आङो ए मा खोथा माने मादै आं नोंनो खोथा मोनसे खोन्थानांगौ दङ थौ बैयाव जिरायनानै रायलायहैनि मा खोथा मादै आं खोन्थाबाबा नों मा सानगोन मिथिला आङो किन्तु आं सैथो खोथाखौसो नोंनो खोन्थानो फैदों माने नोंनि न'खरखौ खैफोदनिफ्राय बासायनो थाखाय दे गोख्रै बुं दे मा खोथा बुंदो दे मादै मैया बेलासि 6टासोआव दरिया जोंहानि न'आव थांदोंमोन औ थांदोंमोन ओमफ्राय मा जाखो दरिया आंजों रायलायलायाखै सोरांस्रिखौसो डाइरेक्ट नागिरदों ओमफ्राय सोरांस्रिजों सानैजों पुसुर पासा जि गोबोर रायलायखोमाबाय थादों आं बेयावनो सन्देह जाखादों बिसोर सानैया माबा मोनसे प्लान खालामखादों होननानै आङो सिरि खोनासंखोमाबाय थादोंमोन मादै साइडआव थानानै ए बिदिसो ओमफ्राय मा रायलायदों खोनादों नोङो खोनानायाथ' खोनादों मादै किन्तु गथ'नि खोथाखौनो रायलायबाय थादों ओमफ्राय आं एसे गोजानावमोन नालाय बारा मोजां खोनाजोबाखै आङो माने बुजिजोबाखै मा रायलायदों बिनिखायनो मादै आं बुंदों मा बिसोरनि आखलफोरखौ आं मोजां मोनथाराखै इसोर माबा मोनसे प्लान खालामदों सिरि मादै आं बेखौसो बुंनो नागिरदों मा दरेखौ जोंहानि सोरांस्रिजों लोगो जानो दाहोथार थांलाय फैलाय खालामनो दाहोथार जोंहानि सोरांस्रिया इसेल' नङा नोंसानि बिहामजोखौ जोंहानि सोरांस्रियानो गाज्रि खालामगोन मादै सोरांस्रिया नायनानैसो थान्दा सिं थास' गोसोम बायदिसो बियो थास' गोसोमनि उतपारा बेसेबां मिथिखायो दा नोङो बेबायदिसो सोरांस्रिया जोंहानि न'खरा मादै सोरांस्रिनि थाखायनो बायलांनो हमलांगासिनो आरो नोंसानि दरियाबो जुदि जोंहानि सोरांस्रिजों थाबाय थायोब्ला नोंसानि न'खरखौबो थेर बेथेर खालामगोन बियो मादै बेनिखायनो बुंदों सोरांस्रिजों लोगो जानो दाहोथारसै दिनैनिफ्राय नोंसानि दरिखौ थांनोनो दाहोसै आंथ' मानसिया थोंबा थोंना मोजांजोंबा मोजां गाज्रिजोंबा गाज्रि आंजों थालि बालि गैयाना बेनिखायनो दरिया आंजों बांद्राय लोगो जाया माने आङो डाइरेक्ट खोथाफोरखौ बुंनानै होयोना बेनिखायनो आंजों साहस हाया बियो बेनिखायनो आंजों लोगो जाया बुं मादै नोङो सोरांस्रिजों लोगो जानो दाहोसै लोगो जाब्लाबो आंजोंल' जानो हो आं मालाय बायदि नङा बुजिबाय बेनिखायनोथ' बियो सानफ्रोमबो सोरांस्रि माहानाव थांनो होनना बुंबाय थायो बेजों लोगो जायैनोथ' बियो न'खराव दिनै आंजों नांलायग्रा जाबाय आंनि खोथाफोरखौ मानियै जाबाय जानांगौ बिसोर सानैया लोगो मोनलायबाथाय न'खरनि गोबां खोथा सावरायो बेनिखायनो जोंहानि बिहामजोआबो बेबायदि जाबाय औ दासो हमदांदों ओइ मादै बारा गोबाव थाजानाय नंला सोरबाफोर नुबा आरो बेखौनो माबा माबि सानलायगोन दे थांदो दे आंबो बे बिहामजोखौनो नागिरफैदों मा जाखोथाय बहा थांखोथाय न'आवनो थाला दाना नोजोर हो मादै दे मादै थांनोसै दे आङो दिनैसो मेगन गेवबाय आंनि आयै बे गथ'आ आंनो खोन्थाफैयामोनब्ला मा जागौमोन आंनि फिसालाया बेफोरबायदि बिहामजोखौसो लाबोनांगौमोन लाबोदों सोरखौबा बेखौसो बिराद फसायबाय आं बिहामजोनो आयै हाबा जाखानाय नङाब्ला लाबोथारगौमोनहाय आं बेखौनो हाव आयाबो दिनै फुङाव थाबायनो फैदों नामा आयै मा नोंबो फुं खारनो फैदों नामा मोजांसो सोंदों नोङो बहा थाङामोन एसेबां फुङाव बहा थांदों थाङाखैथ' जेरावबो फुंनि निहिर जानो ओंखारबोदों आं नोंखौ मैया मा बुंदोंमोन फुङाव दाबसे जायगायाव थांनांगौ होननानै औ बुंदोंमोन गोसोआव दं नाथाय आंनो थाङा होननानै ओंखारखायाखै मानो जेबो नङा ए सोरांस्रिया नोंनो बुद्धि फोरोंखाबाय मा बुंनो नागिरदों नोङो सोरांस्रियालाय आंनो मा बुद्धि फोरोंनांगौ आं गासैखौबो मिथियो आं न' सिङाव उन्दुना थाब्लाबो आंनि खोमायाव खोनाफैयो मैया बेलासि सोरांस्रि मोनयाव थांनानै सोरांस्रिजों रायलायनानै फैबाय सोरांस्रिया नोंनो बुद्धि फोरोंना हरबाय बेनिखायनो नोङो दिनै थांनो ओंखाराखै बियो बोरै मिथिखो आं सोरांस्रि मोनयाव थांदों होननानै थौ जल्दि अजा बाबानाव थांनो मा गोनांथि आयै आंहा आं मा जादों आं थाङा अजानाव आंनि फैनो गोनां फिसौनि थाखाय नों अजा बोरायनाव थांथारनांगौ थौ आंनि फैनो गोनां गथ'नि थाखाय आं थांनांगौब्ला थांगोन आं डक्टरनियाव थांगोन अब्लाबो आं सादु बाबानाव थाङा नों आंनि खोथा बायदि सोलियाब्ला नोंनि उदैयाव थानाय गथ'खौ आं बुथारगोन नों आंखौ अजा बाबानियाव मानो लाना थांनो नागिरदों आयै आंनि फैनो गोनां गथ'आ अजा बोरायजों मा सोमोन्दो दङ मा खालामगोन अजा बोराया
नों दिनै इसेबां बिदि खोथा बुंबाय आयै आंनि फैनो गोनां गथ'आ दासो सोमजिहांदों बेयावनो नोङो आंनि उदैयाव थानाय गथ'खौ बुथारनायनि खोथा बुंबाय आयै जागोन दे आं मानिगोन आं थांगोन नाथाय आयै दिनै जि खनसे बुंबाय आरो नोङो माब्लाबाबो आंनि उदैयाव थानाय गथ'खौ लानानै नों बेबायदि खोथा दा बुंसै आयै थौ आं थांगोन मा खालामो खालामहै नाथाय आंनि मेगन थाइनैनि सिगाङावनो मा खालामो खालामजोबनांगोन आं नायग्रोगोन बिनि उनावसो आङो आंनि गथ'खौ जायगा होगोन दालाय मानोथो गिखो दिनैलाय माथो थुमफ्रा बाबाया गैया थुमफ्रा बाबाया मानो फैयाखै दिनै आयै थुमफ्रा बाबानियाव मा खामानि खोन्थागोन नामा आयै नोंनि मेगनजोंनो मा खालामो नों दा नुखागोनथ' नों सिरि था मानो खोन्थानो बादों आयै आंथ' गनायखाबायानो दा नोंनि खालामनाय बायदिनो जासिगोन होननानै आंथ' एसेबाबो मिथिग्रोनो लुबैयोना आयै मा खालामनो नागिरदों थुमफ्रा बाबाया थैबाय दाउखा नों बेयाव औ बाजै आं बेयाव आइनि खोथाफोरखौ आङो गोसो मानिया आं उनसंबोदों बिदिसो नोङो बिमाखौ सिआइडि होग्रा सिआइडि होआखै आं मिथिनो लुबैनानैसो फैदों बेयाव मा खालामारो होननानै ओमफ्राय आं दे बेयाव फैगोन नों बेखौ माबोरै मिथिखो मानो मिथिया जानो आयै उन्दैनिफ्रायनो नोंनि बिखायावनो देरबोनाय आंखि नोंनि महिमाफोरखौ हमनो हाया जागोन नोंहालाय आरो माथो दंबावो अजानि अनगा नोंखौ किया मिथियै माबा खोथा दंबावो बुजिखाबाय आं बे बारावबो नोङो बाजैखौ अजानियावनो लाबोगोन होननानैहाय बेनिखायनो आङो सिगांनो अजा थाग्रा जायगायाव फैनानै थाफैखादों आयै अजा बाबाया दहायनो फैदोंमोन ओमफ्राय थांफिनबाय बहाबा दाबसे जायगायाव थांनांगौ दङनो दिनै खामानिया जानाय नंला नोंसोरनि फैनाया थौदो थांनोसै नंमारगौ ना आंखि ओरैनो थगायगोन नामा थौदो बिदिब्लालाय गाबोन फैफिननांसिगोन फैदो न'आव खामानि दं बाजै दाउखा आं नोंखौ गोमोबायसो मा मानसि नोंलाय औ बाजै आंखौ मालाबा गोमोगोनबो मालाबा गिख्रंगोनबो नोङो आरो मालाबा सोमोबो नांगोन बाजै आं आइखौ थगायदोंसो थुमफ्रा बाबाया फैयाखै आं थगायदोंसो बाजै आइखौ मा औ बाजै नोङो साननानै नायलाय बाजै नोंहा मा जादों जोंहा न'खरा मा जादों नोंखौ अजानाव लाना फैनो गोनां दानि जुगावबोखि अजाफोरखौ फोथायबावो अजायालाय नों आं मानसिसो नोंबो जानो हागोन आंबो जानो हागोन बिसोरलाय मा रोङो मा मिथियो अजायानो जुदि गासैखौबो बुंजोबनो खालामजोबनो खिन्थिजोबनो हायोब्लालाय गसाइखौलाय जों मानोथो सिबिबावो गसाइखौ गारनानै अजाखौनो सिबिबाय था ना मा होनो बाजै आंथ' फोथायखाया अजाफोरखौ आं बायद'आवसो फैनो गोनां जादों मिथिगौ ना दाउखा बाथो अजा सजा थौ बाजै न'आव थांसै जोंहा आइखौ गाबोनबो थगायदोंमोन बिदिनो लोगोफोर आं दाउखानि खाथिर दे लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामदो आरो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो नेनानै थादो बाय बाय लोगोफोर